खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। सानथामनि गेजेराव फरायसालि खुलिनायनि एसअपि ओंखारगोन। बिजेपिनि आशीर्बाद जात्रानि हेंथायै आसाम जातीय परिषदआ प्रटेस्ट खालामदों। अतुल बराया आसामनि जारिमिनाव फेलें जासिननाय आबाद मन्थ्रि। आसाम मिजोराम सिमनायाव फिन दुंहाव थासारि। 50% भारा बारायनानै 1 सेप्तेम्बरनिफ्राय बास सिबिथाय जागायगोन। आफां आसामाव बांग्रिं मावदों। चिरांनि 2 नं आइ पवालियाव हाग्रानि मैदेरा सासे सुबुंखौ बुथारलांदों। लाइमोन सिख्लाफोरनि फट'खौ गाज्रि एडिटिं खालामनानै तेजपुरनि सासे फरायसाया पुलिसजों हमजादों। नकल साख्रि होग्रा 3 दालालखौ नलबारि पुलिसआ हमदों। दिनैनि आबुं रादाब फरायदों जों प्रनय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाय आरो लकडाउननि जुनै गोलाव समनिफ्रायनो बन्द जानानै थानाय स्कुल कलेजफोरखौ खुलिफिननो लाहार फाहार खालामदों आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना। बेनि थाखाय सोलोंथाइ बिफाना फैबाय थानाय सानथामनि गेजेरावनो एसअपि एबा नेमखान्थि फोसावगोन। फैगौ सानथामनि गेजेरावनो फरायसालि खुलिफिननायनि एसअपि फोसावगोन होननानै खौरांगिरि मेलाव बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि आथिखालाव कभिडनि थासारिया गाहामाव फैफिननो लागै लानायखौ नोजोर होनानै फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय स्कुल कलेजफोरखौ खुलिफिननो सानदों आरो गिबियाव जर'खायै 10 थाखो 12 थाखो आरो बिए जोबथा फरायसमजों लोगोसे इन्जिनियारिं थाखोआव फोरोंनायखौ जागायगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदोंमोन। अदेबानि उननि समाव कभिडनि थासारिया गाहामसिनाव फैफिनब्ला गुबुन थाखोफोरखौबो खुलिफिननायनि राहा खालामगोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बुंदों। फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आथिखालाव बिजेपि दोलोआ रायजो राजानि गोसोखौ जै खालामनो थाखाय सानथामनि हाबाफारिजों आशीर्बाद जात्रा खालामनायखौ आसाम जातीय परिषदआ सोंखारिनानै प्रटेस्ट खालामदों। गिबियाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ गुवाहाटी लकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोननिफ्राय सुनिबारखालि बरायनायजों लोगोसे गुवाहाटी आजारायाव दोलोआरि मेल खुंनानै 1000निबो बांसिन सुबुङा थुबुर जानाया कर'नानि एसअपिखौ सिफायनाय जादों। मानो होनोब्ला आथिखालाव कर'नानि एसअपि बादिब्ला सा 200नि बांसिन सुबुङा थुबुर जानो मोना। बेखायनो गावसोरनो बानायनाय आयेनखौ गावसोरनो सिफायफिननाया आयेननि बेरेखा होननानै आसाम जातीय परिषदआ सोंखारिनानै प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे आसामनि गुबुन थानायाव बिजेपि दोलोनि हेंथायै एफआइआर होदों। मख'नो गोनांदि फैगौ समाव आसामाव मोन 7 समस्तियाव उफ्रा बिसायख'थि जानो गोनां। बेनिनो मोनबाया फारियै टाउरा, मरियनी, माजुलि, तामुलपुर आरो गसाइगाव समस्तिया रोखा जाखाबाय। बेनि अनगायैबो उदालगुरि आरो भबानिपुराव समस्तियाबो उफ्रा बिसायख'थि जानो हागौ। बेखायनो आथिखालाव बिजेपि दोलोआ रायजोनि बोर लानो थाखाय आशीर्बाद जात्रा खालामदों। आसामनि आथिखालनि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया आसामनि जारिमिनाव बयनिख्रुइबो फेलें जासिननाय आबाद मन्थ्रि। बे गोख्रों अजदखौ होदों आन्चलिक गण मोर्चानि आफादगिरि आरो राज्य सभानि एमपि अजित कुमार भुयाया। मख'नो गोनांदि एमपि अजित कुमार भुयाया रबिबारखालि गुवाहाटी प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंना अतुल बराखौ आसामनि जारिमिननि फेलें जासिननाय आबाद बिफाननि मन्थ्रि होननानै बुंदों। बेजों लोगोसेनो बिजेपिआ नंखाय आबादारि सोरजिना कृषक सन्मान निधि बिथांखिनि जोहै कौटि रां जाख्ल'दों होननानैबो अजित कुमार भुयाया गोख्रों अजद होदों। बबेखानि नंखाय आबादारिफोरनि गेजेरजों कौटि रां जाख्ल'नाया सोराङाव फैनाया दानसे बारलांनायनि उनावबो लुथिनाय आरो जाख्ल'नाय गैयै आसाम दानो बाथ्रा बुंनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेबो राहा लायासै आरो बे लुथिनायनि सायाव नायबिजिरनो गिबि मन्थ्रिहा गोहो गैया होननानैबो अजित कुमार भुयाया खौरांगिरि मेलाव बुंदों। आसाम मिजोराम सिमनायारि जेंनाया दासिमबो थुंगेनायनि मुं लायाखै। आसाम मिजोराम सिमनायाव फिन दुंहाव थासारि। मिजोरामआ आसाम सिमनायाव दालां बानायनायखौ लाना बे दुंहाव थासारिया सोमजिफिनदों। आसाम मिजोराम सिमनायारि जिल्ला हाइलाकान्दियाव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला हाइलाकान्दी जिल्लानि रायजोआरि सिमनायाव मिजोराम खुंथाया दालां बानायफैदोंमोन। नाथाय आसाम पुलिसआ थांनानै मिजोरामआ दालां बानायनायखौ होबथाहोयो। बे जाथायखौ बिथा खालामना सा 50निबो बांसिन मिजोराम रैखाथि बिफाना आसामाव हाबफैयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि मिजोराम रैखाथि बिफाना गले बेबादि आसामाव हाबसनफैनानै दरनै रायजोनि गेजेराव थांनाय 5 आगस्ट खालिसो गोरोबथा खालामनायखौ सिफायदों होननानै आसाम पुलिसआ दाबि खालामदों।
लकडाउनाव बास सिबिथाय दोनथ'नानै गोबांथार खहा जानायनि उनाव सोरखारा बासनि भाराखौ बारायनानै होआब्ला रायजोनाङै 50% भारा बारायनानै फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय बास सिबिथाय जागायगोन होनना बिथांखि लादों अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एस'सिएशनआ। रबिबारखालि तेजपुराव खुंनाय मोनसे जर'खा सावराय जथुमाव अल आसाम मटर ट्रान्सपर्ट एस'सिएशनआ बे बिथांखिखौ लादों। जथुमाव बास मालिकफोरा बुंनाय बादिब्ला 2019 मायथाइनि 10 अक्ट'बर खालि सोरखारा खाना होनाय भाराजों बास सालायनाया जाथावना नङा। बै समाव डिजेलनि बेसेना लिटारफायाव 68 रांमोन आरो बे समाव 90 रां। बेनि अनगायैबो माखासे गोनां जानाय मुवा बेसादफोरनि बेसेना बांदों। बेनिखायनो बासनि भारा बारायाब्ला बास सिबिथाय होनो हानाय नङा। रिपर्ट बादिब्ला सोरखारा बेसरकारि बासफोरनि भाराखौ 70% बारायाब्ला एस'सिएशनआ निजायै 50% भारा बारायनानै बास सिबिथाय जागायगोन होननानैबो थांखि लायो। दिनै सानजौफुआव आफां आसामाव फिसा बांग्रिं मावग्लुंदों। दिनै सानजौफु 1:13 रिंगायाव बांग्रिं मावदों। रिपर्टनि बायदिब्ला बांग्रिंनि गोख्रैथिया रिक्टार स्केलाव 4 गोख्रैथि। बिटिआरनि राजथावनि क'क्राझारनिफ्राय जागायजेनदों आफां आसामखौ सोमावग्लुंनाय दिनैनि बांग्रिंआ। मख'नो गोनांदि खम गोख्रैथिजों सोमावग्लुंलांनाय बांग्रिंनि जुनै जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै खौरां मोननाय जायाखै। भारत भुटान सिमनायारि ओनसोल चिरां जिल्लानि 2 नं आइपवालि गामियाव 55 बोसोर बैसोनि मलय सूत्रधर मुंनि सासे सुबुंखौ मोनायाव उन्दुलांनाय समाव न' सिफायनानै बुथारलांदों। गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बादिब्ला बे गामियाव हाग्रानि मैदेरा फैनानै दुम-दाखाल खालामनाय आरो आबादफोरखौ सिगांनिफ्रायनो खहा खालामलांबाय थायोमोन आरो हाग्रानि मैदेरजों थैनांनाया बे जायगानि थाखाय गोदान बाथ्रा नङा। बेखायनो हाग्रा बिफाना जाहाथे बेनि गोख्रों राहा लायो बेखौ रायजो राजाया हास्थायदों। सनितपुर जिल्लानि तेजपुराव साइबार क्राइमजों लोब्बा थानाय वाजिद आलम मुंनि एमटेक थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसाखौ तेजपुर पुलिसआ रबिबारखालि एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सासे सिख्लाया गावखौ नंखाय वाट्सएप नम्बरजों प्रप'ज खालामनानै ट्रेपआव खोख्लैनाय केसखौ लानानै धेकियाजुलि थानायाव मोनसे एफआइआर होदों। बे केसनि सायाव नायबिजिरनो थाखाय सनितपुर पुलिसआ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायाव लकेशन टेपिं खालामनानै तेजपुर नोगोराव दायनिगिरि वाजिद आलमखौ हमहैनो हादों। वाजिद आलमनि न'खौ सिग्रोमनायाव पुलिसआ गोबां सिम कार्ड, मबाइल आरो लेपटप बोखांनो हादों। पुलिसनि सेबनायाव वाजिद आलमआ वाट्सएपनि जोहै मोननाय भिडिअखौ रेकर्ड खालामनानै गाव सिख्लाफोरनि गाज्रि भिडिअखौ एडिट खालामबावनानै इन्टारनेशनेल मार्केटआव गोबां फानखांबायमोन होननानै सिमान लादों। साइबार क्राइमनि आयेन बायदियै आथिखालाव पुलिसआ दायनिगिरि वाजिद आलमखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामनि गुबुन गुबुन सोरखारि बिफानाव लाख लाख रां घुस लानानै नकल साख्रि होग्रा 3 दालालखौ नलबारि पुलिसआ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नकल साख्रि एपइन्टमेन्ट मोननाय सासे सुबुङा नलबारि सदर थानायाव एफआइआर होदोंमोन। पुलिसआ 225-27 नम्बराव केस रेजिस्टार खालामनानै संगालिनि जोहै नायबिजिरनायाव गुवाहाटीनि दीपक कुमार नाथ, हाजोनि अमरजित दास आरो नलबारिनि जाकिर हुसेन मुंनि 3 दालालखौ रबिबारखालि मोनायाव एरेस्ट खालामनो हादों। पुलिसआ दीपक कुमार दासनि न'खौ सिग्रोमनायाव रेल बिफान, दै फुंखा बिफान आरो सोलोंथाइ बिफाननि सोंलु बिलाइ, एपइन्टमेन्ट बिलाइनि पेड आरो मोनफ्रोमबो बिफाननि नकल सिल स्टाम्प जब्द खालामनो हानायनि अनगायैबो गंसे स्कर्पिय' गारि जब्द खालामनो हाबावदों। मानो होनोब्ला बै स्कर्पिय' गारियावबो माखासे जब्द गोनां बिलाइफोर दोनखोमादोंमोन। बांसिन मिथिबावनो थाखाय पुलिसआ 3बो दालालखौ जेरा खालामगासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 24 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।